बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां बोथोर बिगियान मिरुआ बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों। जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ। नंगौ, बे समाव रायजोआव गिख्रंथाव दैबानानि थासारिनि गेजेराव बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों। आथिखालाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हागासिनो, जायनि जाउनाव गोबां ओनसोलफ्राव दैबाना जानायनि जाउनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं। आरोबाव बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 6 जुलाइसिम अखा हाबाय थागोन होनना बे समाव फोसावदों। बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा, बङाइगाव, नलबारि, कार्बि आंलं, जरहाट, माजुलि, शिबसागर, चराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों। फिन फोरमायबावोदि बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा, बङाइगाव, नलबारि, कार्बि आंलं, जरहाट, माजुलि, शिबसागर, चराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों।
बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां बोथोर बिगियान मिरुआ बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ नंगौ बे समाव रायजोआव गिख्रंथाव दैबानानि थासारिनि गेजेराव बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों आथिखालाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हागासिनो जायनि जाउनाव गोबां ओनसोलफ्राव दैबाना जानायनि जाउनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं आरोबाव बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 6 जुलाइसिम अखा हाबाय थागोन होनना बे समाव फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा बङाइगाव नलबारि कार्बि आंलं जरहाट माजुलि शिबसागर सराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों फिन फोरमायबावोदि बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा बङाइगाव नलबारि कार्बि आंलं जरहाट माजुलि शिबसागर सराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां बोथोर बिगियान मिरुआ बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों जायखिजाया समावनो बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ नंगौ बे समाव रायजोआव गिख्रंथाव दैबानानि थासारिनि गेजेराव बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों आथिखालाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हागासिनो जायनि जाउनाव गोबां ओनसोलफ्राव दैबाना जानायनि जाउनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं आरोबाव बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 6 जुलाइसिम अखा हाबाय थागोन होनना बे समाव फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा बङाइगाव नलबारि कार्बि आंलं जरहाट माजुलि शिबसागर सराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों फिन फोरमायबावोदि बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे जिल्लाफ्राव एलार्ट फोसावनाय बादिब्ला बरपेटा बङाइगाव नलबारि कार्बि आंलं जरहाट माजुलि शिबसागर सराइदेव आरो डिब्रुगड़आव अरेन्ज एलार्ट फोसावदों